Wow, बोरमा बेदर दासो लाबोदान बियो ओमफ्राय नायदो गासिबो रेडि खालामजोबनानै संगोन ओमफ्राय नै दा आइयाहाय पियास हानानै होबाय ओमफ्राय एसे हेल्प होबाय आंनोहाय सामब्राम गुफुर सामब्राम पियास बिदि हाना होबाय ओमफ्राय दा नै आलु लादोंमोन आलुखौ होफानो नागिरदोंमोन खिन्थु आलुखौहाय उनाव होआसै मानो होनबा आलु होयोब्ला गोदैसो जागोन ना ओमफ्राय नै मस्ट इम्परटेन्ट बानलु ओमफ्राय नै बेखौ मा बुङो लंका माबा माबि बिगुर ना मा बेखौ होबाय आरो जे बोरमा बेदर संनायाव नांगौ बेखौ होबाय ओमफ्राय गोथाव संनोसै ओमफ्राय नै बियो नै गरम मस्ला बेखौबो होगोन ओमफ्राय दा गासिबो रेडि खालामजोबनोसै ओमफ्राय नैबे मैथाजों नाजोंबो संनांगौमोन संगोन माने एसे बुरजा आइटेममोन दिनै आलासि दं नालाय फंबाय ओमफ्राय दा नै संगोन नायलांबाय था जोबजासिम दा बोरमा बेदरखौहाय सुग्रोनोसै सुबाय नै सुनानै गासिबो रेडि खालामजोबनानै आङो संनोसै थ' नायलांबाय थादो गासिबो आं माबायदि सङो नै बानलुखौबो देखाबाय बाहाय सामब्राम गुफुरबो दङ ओमफ्राय मा होनोमोनलाय लं एलाइसि ना मा बेदरावहाय होग्रा बोरमा बेदराव बै लं एलाइसि ओमफ्राय गरम मस्ला दं आरोना बाहाय बोरमा बेदराव होग्रानि देबाय नायलांबाय थादो गोथावनो पियास हानसै नै पियासखौबो रेडि सरि बिदि हाननाङामोन ओरै सानांगौमोन ना जाथोंसै गोथाव जाबानो जाबाय पियास हानसै माने ओंख्रि संनायनि सिगां गासिखौबो रेडि खालामनानै लाखायोबा ओंख्रि संनायावहाय थाब जायो इजि जायो दसेनो थाब जायो ओंख्रिफ्रा खामा नङाबा रेडि खालामखायाबाथाय जा दिगदार जायोना दाउ होफाबाय ना पियासखौहाय होना बिदि थाबाय ओमफ्राय आङो बेखौ बै राननाय होगोन ओमफ्राय आं बिदि खोनाथावाखै आलदा भइस होगोनखौ आङो मिनिथावथावनो कार्टुनफोर बायदिसो जाना दं फंबाया मिथियाखै थारमाने बिदि रायलायनायखौ ओंखायनो आं आंनि आवाजखौ होआ बेखौहाय कार्टुनफोरनिसो होगोन भइस चेन्ज खालामनानै बुंदों आङो नङाबा एकदम हारा नागा आंनि पियास जाबाय दा बेल' संगोन नामा
सरि फ्रेन्ड्स आंना मोनसे भिडिअ मिसिं जादों जेरावनाखि दै होनानै फोमोननांगौमोन दा बे भिडिअआ मिसिं जादों सरि बेखायनो नै आङो डाइरेक्ट दै होनायनिफ्रायसो होनाय जाबाय बेनि थाखाय सरि ओमफ्राय नोंसोरो थेवबो नायलांबाय थादो ओमफ्राय नै दै होनानैहाय दैया एसे रानबाय ओमफ्राय सरि आङो जे दै होनाय भिडिअखौहाय होनो हायाखिसै माने दैखौहाय होदों आरो होनांगौ बेदरखौहाय मोनजासे बा गुरै जाजासे होनानै आंबो दा दैया रानबाय ओमफ्राय राननानैहाय नै मस्ला होबाय मस्ला होनानैहाय बिदिनो साखिनोसै मानसै खांसै दा नोंसोरो नायलांबाय थादो